जतरा खुलुमका बेले बेले के हामबाय जों दिनै अ जागाव देमसरा कचुसरा एडिसि कन्स्टिट्युएन्सिनि आन्दाराव जों दिनै अर कायसे कुथुमलायमा पान्दा खलायका अल लिडार रखनतुयै जत सामलाम रखनतुयै अ जागानि बिसिङाव चिनि बायरादा माला दङ चिनि ताखु बिरेन चिनि ताखु खरेन चिनि ताखु बिन्टु ताय चिनि ताखु नबिन सरा आबाहिके जतन बुङा सुबिमि एफानो अ जागा जे खारिवै साम तांसुबनाय चिनि ताखु खिनक संरक गोबां अ जागाव बुरि रक दङ ग्लो सुनते बनुबो जों दिनै सानाया रियां पारा अब साइगारनि बेलाय कुथुब बिसिङाव पारा अ गामियाव जों फाय दिनै कक चाबलाय मानखा अबन बागै जतन हामबाय चिनि बुबाग्रानि जे हामजामानि कक थाइनो जों हा गोनांनि पिरि दङ अबाहायके जों गामि आनसाय जों बेबागनो थांगै चिनि बुबाग्रानि हामजामानि फ्राय चिनि ग्रेटार तिप्राले तांगि नाम अखगरनो जों बिलाय दंलायो आजागाव जतनि हामजामा जतनि रेसपन्स जों दिनै काहाम केनो मानखा ताय अ गामि आमसायनि अ जागाव दिनै गोबां गामि आमसायनि न फायसा yang मेचुवा एबर बरखम मेचुरियारनि फायसा ताय आइन सुमरु सरा अबा हेके देमदुम ताय साइदा सरा ताय आयं देम सरा नेपाल तिला अबे गोबां मा जागानि न जे सामतांनि थांनाय र दिनै फायका ताय अरनि कथमा जों खोनाका जे गोबां मा राजनैतिक बदल फायका थांका लाइका फिया चिनि तिप्रा दफानि गोपालनि कथमा पिजर आबुबो सलायजेगेखौ जोंहा कक्रम जों खोनाका लामा सरक कतर फिया चिनि गामि आमचाइनि ताबुबो लामा काहामसि गरिखौ दै काहामसि गरिखौ आ ककनो तो जों सालायनानै उलट थांलायनाय तामुखे जों दिनै अ जागाव जे कन्स्टिट्युएन्सि वाइज कमिटि खलायलायनानै प्राइमारि कमिटि खलायलायनानै आबो सक्सेसनि बुखा थांनि दङ कमिटि खलायजाबि दङ तामखे जों ताबु डिक्लारियाखौ जों रेडी कमप्लीट खलायबायमाने पराव जों जेसिनि सामतांनाय च तो मिलुबै कमप्लीट डिक्लारिनाय काय बसकांनि सालो चिनि नाहारमुं चिनि हिममुं चिनि yang दलाय नर्थ उनकुटी जे कुनु जागाव जों कायसे बुबाग्राम दै प्रग्राम कतर बखायनाय वान सुगै दङ जे लाइभ नि बिसिंतै बा न्यूज नि बिसिंतै जे नुकनाय र नरबो साइट अफ दि जे गामि आमचायो ताबुबो तिप्रा दफानि जे तिप्रा मथानि बिसिंतै महाराष्ट्रनि बिसिंतै थांचा नमुसुंखाय नरबनो जों लामसगो जतननो बखाका हामबाय जतननो चिनि बुबाग्रा लगिरिखा जों तिप्रा दफा थांचा अंखा बुबाग्रा long live बुबाग्रा long live तिप्रा मथा long live तिप्रा मथा long live तिप्रा मथा long live तिप्रा दफा long live तिप्रा दफा long live